दिनै जों फरायगोन बाइबेलनिफ्राय ज'ना 4:1 सिरिसिम। बेवहाय ज'ना नाबिया फोरबोखौ बिमायनो रागा जोंदों। बेवहाय ज'ना नाबिया फोरबोखौ राग जोंनानै बेबादि बुंदों, फोरबोनियाव बेबादि आरज खालामदों आरो बियो फोरबोनियाव बेबादि आरज खालामबाय, "अ फोरबो, आं जेब्ला गावनि हादराव दङमोन अब्ला आंनो बे खोथाखौ बुङाखैमोन खोमा। बिनि जुनै आङो टारसिसाव खारलांनो हाखु दाखु खालामदोंमोन, मानोना आङो मिथिगौ नोङो दया गोनां आरो अनखांग्रा इसोर, बोराबनायाव लासै, अननायाव गोख्रै आरो जखम खालामनायनिफ्राय मन फाफिनग्रा इसोर होननानै। मानोना ज'नाया जेब्ला निनबे नोगोराव थिनहरजादोंमोन अब्ला बियो टारसिस हादोर फारसे खारलांदों। हाखु दाखु जानायाव बियो लैथो गेजेराव बारहुंखा आरो दैबानाखौ लोगो मोनदोंमोन आरो बियो जेब्ला निनबे नोगोराव थांनानै फोरबोनि रावखौ प्रचार खालामो अब्ला निनबे नोगोरनि गासैबो रायजोफोरा गोसो फाफिनदोंमोन। बेनिफ्रायनो फोरबोआ दिनै बै निनबे नोगोरनि मानसिफोरखौ फोजोबस्रांनो थांखि लानायनिफ्राय गोसो गिदिंफिनदों आरो ज'ना नाबिया गाव बेवहाय इसोरनि रावखौ बुंहैनांनायनि थाखाय बियो फोरबोखौ राग जोंदों बिमायनो। बिनिखायनो अ फोरबो, नोङो अननानै दानो आंनि गोथांखौ आंनिफ्राय लादो, मानोना आंनि लागै थांनानै थानायनिख्रुइ थैनाया गाहामसिन। आरो फोरबोआ ज'ना नाबिखौ होनदों, नोङो बोराबनानै गाहाम मावबाय खोमा। नाथाय ज'नाया नोगोरनिफ्राय ओंखारलांनानै नोगोरनि सानजाथिङै जबाय थादोंमोन आरो बेयाव गावनि लागै गंसे मोसा गालगाब खोबदों आरो बिनि सायख्लुमाव ज'ना नाबिया गोजोन आरो दान्दिसे जिरायथ'दोंमोन आरो बै सायख्लुमाव थानानै ज'ना नाबिया निनबे नोगोरनि सायाव मा जागोन होननानै नायबाय थादों। फोरबोआ फांसे इन्दि बिफां रज'होबाय आरो ज'नानि सायाव सायख्लुम होनानै बिनि दुखुखौ गोजान खालामनो थाखाय बियो बि बिफांखौ बिनि खर' सायाव साग्लोबहोबाय आरो ज'ना नाबिया बे इन्दि बिफांनि जुनै बिमायनो रंजादों आरो खुसि जादों। नाथाय इसोरा अखानायसि नायसि मासे एम्फौखौ थिनहरबाय आरो बे एम्फौआ इन्दि बिफांखौ अरस'नायखाय इन्दि बिफाङा सान्दुंनि दुंनायजों रानज्रिंनो हमबाय आरो सान ओंखारमारनो इसोरा सानजाथिंनिफ्राय बार गुदुं बारहोबाय आरो सान्दुङा ज'नानि खर'आव नांनायखाय बियो आइखां बायखां जाबाय आरो बियो थैनो आंग्रिनानै गावनि लागै फोरबोनियाव बेबादि आरज खालामबाय, आंनि लागै थांनानै थानायनिख्रुइ थैनाया गाहामसिन। आन्थाइ इसोरा ज'नाखौ होनबाय, नोङो बे इन्दि बिफांनि जुनैनो एसेबां दुखु मोनदों ने? नोङो बे इन्दि बिफांनि थाखाय दुखु मोननाया थिग जादों ने? आरो बियो फोरबोखौ बेबादि होनबाय, थैनायसिम आं राग जोंनाया गाहाम। फोरबोआ होनबाय, नोङो जे इन्दि बिफांनि जुनै जेबो मावाखै एबा बिखौ फेदेराखै फोलावाखै, बियो हरसेयावनो रज'दों आरो हरसेयावनो नस्थ' जाबाय। बे बिफांखौ नोङो एसेबां अनखांदोंब्ला अब्ला आङो बे गेदेर नोगोर निनबेनि सायाव अनखांनो नाङा खोमा, जेराव गावसोरनि आगदा एबा आगसि आखाइनि मानिखौ मिथियै 120,000नि बांसिन मानसिफोर दङ आरो गोबांथार मोसौ मोसाफोर दङ। अब्ला दिनै फोरबोआ ज'नाखौ मा बुंदों? दिनै जों मानसि हारिया गावनि